खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 26 एप्रिल रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दङ मेष राशि। नोंथाङा नखरनि हेफाजाब मोनगोन, गावखौ दैदेननायनि गोहोआ बांगोन। बृष राशि। नाजाथाबनायनि फिथाइखौ मोनफुंनो हागोन, गोबां दावराव-दावसि सोमजिनो हागौ। मिथुन राशि। खामानिया थाबैनो दावगानो हागौ, गोनो गोथो साननायनिफ्राय जानगाराव था। कर्कट राशि। रांखान्थियारि मुलाम्फानि गोहो मोनगोन, खामानि थिलियाव मान सन्माना बांगोन। सिंह राशि। गुबुननि फारसे फोथायथि बांगोन, सोरजोंबा जेंनायाव खोख्लैजानो हागौ। कन्या राशि। रांखावरि आरजिनो गोदान खाबु फैगोन, जिउ राहायाव जाफुंसार जागोन। तुला राशि। बेले-बेजे जेंनानिफ्राय रेहाय मोनगोन, खामानिफोरखौ हमथाना सामलायनाया गाहाम। वृश्चिक राशि। आद्रा थानाय खामानिफोरा आबुं जागोन, राङारि मुलाम्फानि आसा दं। धनु राशि। बिमा-बिफानि सावस्रिया लोरबां जानो हागौ, जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। मकर राशि। नखरनि जेंना जेंसिफोरा जोबस्रांगोन, गोसोखौ सान्थि मोनगोन। कुम्भ राशि। सोरजिलु खामानिफोराव गोसो गुदुं जानो हागौ, साना गाहामै बारलांगोन। मीन राशि। गोनांथि नङै रां बाहायनायनिफ्राय गोजानाव था, गोसोआ उरां-फारां जानो हागौ। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।